UPPL आरो BPF बेनि खौसेथियाथ' खुनु जाफुंखानाय नंला। दिनै UPPL आ आलादा आदर्शजों थांनो नागिरदों, BPF आ आलादा आदर्शजों थांनो नागिरदों। दा बेनिनो रोखा फोरमानखौ आङो लास्टथिंजाय हैगोन। बेनि सिगां जे मानि जाहोनाव खौसेथिखौ जानो हायाखिसै जों, बेवहाय मा लस दं आरो दिनै जोङो जोंनि BTC आव BJP आनो जा कंग्रेसआनो जा जायखिजाया नेसनेल पार्टिखौ खुनु जायगा होनांगौनि खोथा फैया। जाय जेखि बुङा मानो, गोदै बुङा मानो। स' दिनैनि भिडिअ'आव बेखौनो मोजाङै सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बोथोरा जोबोद गरम। दिनैहाय जोङो BTC आव नेसनेल पार्टिखौ जायगा होयोब्ला माबादि जागोन बेखौ जों इमाजिन खालामबानो मोननो थाङो। जायखिजाया मानो, कंग्रेसआनो होन BJP आनो होन, जोङो नेसनेल पार्टिखौ जोङो BTC आव खुनु जायगा होनांगौ गैया। रिजनेल पार्टियानो लानांगौ। आरो बायसान्स जुदि मिलायलायनायनि लामायाव फैया हसिया आलादा बिरगि दल हिसाबै थालायलायोबाबो दानाय समाव ज' खौसे जाहैबानो जायो। खारन राजनितिकसो, दानो लोगो दानो सुथुर, पारमानेन्ट मित्रता गैया, पारमानेन्ट सुथ्रबो गैया। थासारि आरो केपासिटिखौ नायनानै, खाबुफोरखौ नायनानै, अपरचुनिटिफोरखौ नायनानै जोङो मित्रता जानांगौ जायो। नेसनेल पार्टिया बेवहाय खामानि गैया। गावसिनि माखासे लाम खामानिफोरखौल' मावगोन। नोंनि गांदों ना उखैदों ना सोरबा माबा मोनसे नांगौ बेखौ खुनु न' थांनानै खबर लानाय गैया। रिजनेल पलिटिकेल पार्टियाथ' सिथाबफ्लेनानै थानानै खामानि मावलाय मोनो, थाखा फैसा लालाय होलायनो मोनो। दा दिनै BPF आरो UPPL मोननैजों ज' जानायनि खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' बिथाङा होनदोंमोन। नाथाय बियो दिनै जाला। UPPL आ दा आलादा आदर्श, BPF आ आलादा आदर्शखौ लानानै आवगायनो सानबाय। मोननैबो पार्टिया गावबा गावनि सायाव गोख्रों फोथायनाय। BPF आ जों गोराखा, जों देरहागोन होननानै बुंबाय। UPPL आबो जोंनावनो हाबगासिनो दङ, जयनिं हाबाफारि जों लागासिनो दङ। दा नेदोंमोन BPF निफ्राय, नाथाय दासिमबो जेबो सावरायलायनाया जेबो रिजाल्ट मोनैनि जाहोनाव दिनै बिथांमोनाबो आलादा लामा लानो गोनां जाबाय। दा समा खोन्थासिगोन, नाथाय खौसे जायोब्ला जोबोद मोजां जागौमोन। जों रायजो राजाफ्राबो लुबैनाय हिसाबै। दा बेनिनो सासे BPF नि गोख्रों दैदेनगिरिया मा बुंखो नोंथांमोना नायनानै लादो, बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। थादों ससियेल मिडियायाव गोबां रोखोम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौ, UPPL BPF लोगो जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननाय मोनसे नुबाय थादों जोङो। आरो बायदिसिना बिदिनो बुंलायनाय, सोरबा बुंदों माने हाग्रामा सारा डिपुटि चिफ जानांगौ, मालाबा बुंबाय थायो हाग्रामा स्टेट पलिटिक्सआव थांनांगौ। दा बेफोरबायदि अनेकथा माने बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेफोर माने दासिमबो मोगथां महराव फैयाखै। जों खोनाबाय थादों सावरायलायदों मादों होननाय। दा बेसेबांसिम साक्सेस खालामनो हायो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि आखायाव थाहैगोन। दा जिखिनि हक दिनै जोंहा BPF आ गाव हारसिंनो बे गोहो गोराखा। जोङो थांनाय MP इलेक्सनाव जेनदोंब्लाबो जों अलरेडि 25टा समस्ति देरहाना दंखायो। अलरेडि जोंना सरकारानो सोलिनानै दंखायो दा बुंजायो आरो। माने दा इलेक्सन फैब्लानो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन, देरहाहोगोन। BTC आव 2025आव हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरकार दागोन, बे रोखाखा। दा बेखौ नुनानैनो माखासे राजनितिक दलफ्रा दिनै BPF जों लोगो नांनानै दिनै माने सासनाव थाफानो दिनै सेस्था खालामदों। ओरै नङा ओरैहाय दिनै बेखौ नुनो मोनदों। दिनै कंग्रेसनिफ्रायबो प्रप'जाल फैदों, JSP निफ्राय प्रप'जाल फैदों, अनाबर'निफ्राय प्रप'जाल फैदों, BJP निफ्रायबो प्रप'जाला फैदों। दा बिनि सायाव जों बिजिरनानै नायगोन। दिनै खालामथावथाव जुदि परिबेस जायोबा खालामगोन। आरो हारसिङै जोंहा सक्तिसालिखा, दा जोंहा लाफानांगौखौनो दरखारबो गैया। दिनै प्रमद बर'आ नुदों भबिसतखौ, दिनै खोमसि जाबाय, बिथांमोनहाथ' जिर' आउट जानो हासिगौ। गतिके दिनै प्रमदनि बर'नि जे लामा, मोननैबो लामाया बेना खोमसि जानानै दङ। बेराफारसे थांगोन, दिनै नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार जादों, सागराव आगान हैबाय, गोलेरा मावनो थांगासिनो दं बेखौ। दिनै आरो नुबाय बेराफारसे बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। दिनै बर' रायजो राजाफोरजों दिनै बिथाङा दुसि जासिगोन। ओंखायनो दिनै अर फारसे आगान होगासिनो दङ। गतिके बिथाङा नुबाय दिनै अरजों बारसोमलांनो ना खामथार जानो, ना दैयाव बारजुमनानै गोलेरजों मन' जानो। दा गतिके बिथाङा सानदों खोमा बे हाग्रामा महिला दैदेननाय BPF नि माने पार्टिजोंनो नांगाल मुथियाव हमफानानै बोरैबा जों मोनसे स्लिम लामाजों थांनो हायो नामा।
जाय मानसिया माने एक्सपिरियेन्स गोनां गोरों गोरा रायजोफ्रा जायखौ लुबैयो बेजोंनो साया लानानै गावनि बिपदखौ दिनै मुक्त खालामसै नामा हयथ' बिथाङा ब्लुप्रिन्ट खालामदों खोमा दा बेफोरबायदि हयथ' गावनि खुगाजों ओंखाराखै सोरखौबा बुंनो थिनदों दा बेफोरबायदि मोनसे गेमखौ बिथाङा गेलेदों जों बेखौ बुंनो हायो आरोखि दाथ' अलरेडि बायनायानो फर्मेलि डाइभर्स जाबाय दा डाइभर्स पेपाराव सहि होलायनो बाखि दं बिथांमोनहा दा पार्टि हिसाबै खुनु गोरोबलायनाय गैला जों बेखौ नुबाय थादों रेवरेवा नार्जि हारिनि जेनाखि भाषणफोर बिश्वजित दैमारिनि जे भाषणफोर प्रभात बसुमतारी राजीब बांगाल बिथांमोननि जे भाषण बिथांमोना दा सरकाराव थानानै सरकाराव थानाय पार्टियानो नांलायलायगासिनो दं जों बुङोब्ला बिथांमोना अपोजिसन पार्टि नालाय बुंखागोन आरिगोन बिदि बुङोमोन दा सरकाराव थानाय मानसिया सरकारखौ दुसिलायदों देट मिन्स बे सरकारा फैलार प्रमद बर'आ दिनै फैलार जाबाय बे दिनै रोखा ओंखारबाय रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला बेनो फोरमान होदों आरो प्रमद बर'नि दुरबलथा बे मावनो हायाखिसै दिनै एनडिपिफ्रा जेलनिफ्राय गवाखिसै बिथांमोननि केसा उइद्र जायाखिसै स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे जायाखिसै कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन जायाखिसै एनडिपिफोरखौ रिहेबिलेट खालामनांगौमोन बे जायाखिसै मार्टियार्स फेमिलिफोरनो दिनैहाय एक्सग्रेसिया फैसा होनांगौमोन बेखौ मोनफुंनो हायाखिसै सिमा बारायनाया दिनैसिमबो जाफुङाखिसै दिनै पावारा थांफिनजोब्बाय दिनै बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा थांनाय जे एमपि इलेक्सन बेवहाय जुदि इउपिपिएलआ हारसिङै गेलेनायमोनबा 2 लाखबो भट मोनामोन दा बिथांमोना बेखौ बुजिनानैनो दिनै बिजेपियाबो बिथांमोननि दुरबलताखौ नुनानैनो बे दुरबल पार्टिजों थानानै जेबो लाब जानाय नंला बेखौ साननानै दिनै बिसेट खालामदों आरो डाइभर्स होदों दा शक्तिशालिसिन पार्टि होनोबा बिपिएफआनो 2025 आव नोंथांमोना नुगोन हाग्रामा महिलारिया शिफ्ट जानो थांगासिनो दं हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो सरकारा जागोन 2026 आव जोङो 15टा एमएलए देरहा होनानै बिटिसिआव 7 केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ जों मर पावार खालामगोन बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनो हा हुनिफ्राय आरम्भ खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय इन्डास्ट्रि गायसननाय दिनै माखासे जेनाखि इनस्टिटिउसनफोर नांगौ बेखौ बानायनाय आरो जोंनि रायजो राजाफोरनि दुख सुख आइजोफोरखौ दिनै एम्पावारमेन्ट खालामनाय बे खामानिखौ जों सानसेनो सानसे दिनै मावफुंलांजोबगोन बेखौ दिनै रायजो राजाफोरनि जिथु प्रतिश्रुति जों थांनाय एमपि इलेक्सनाव दा बेबादिनो जों मावनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होगोन स' बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय स' मोनसे खोथा गाइस राजनितिकनि खोथाखौथ' बुंबाय थानाय जायो बिनिफ्राय दाबा समावहाय बाजारा मा रोखोम बेसेबां दाम बारा जालांखो जों बायनानै जानो हाहां हायाहां जागासिनो दं मिडल क्लास सुबुंफ्रा दा बेनिनो माखासे बाजाराव थांनानै भिडिअ लानो सानदों आं नोंथांमोना मा सानो गाइस कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' एसेनोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ